लायो मा लायो बाहायबो गाखो माइ प्लेनमोन बबकायसा खातं थ'मोन मोनबाङै आं सुगु दाति हां दखान सामु थांनानै ओंखायनो रावबो जतन आंनि बाङैबो सुरि दंबाय जानो आं मा संबो हाखेन आंनि साइड किसा रिकभार ओंखा सुबाय मानाय सुबाय माया जिखुनु साराते पानिबो दङ हामबाय माया फार निजा दङमोन बाङै दखान सामु खायनानै बाङै कक सागोमाय दंखोना आं मा सङो मोनबां खायदों खायसे हामबाय बाङै आं हायखायसै या सारातेरबो गोबांमोन रुगि मा जागै दंबाय जायो बुंबो हायनोसों हाला हा सब मा खेजे मानाय हाथेन सोबा लायो संहायथेन जेब्लासा संहायथेन सोबा लायो मा दं दा मोनबाङै रावबो फायनाय गाबोन जतन मोनबाय हामबाय जा संमाने हायसि जासने हायसि जों माने क्लायो माने हामानो दाखिना हामानो तामाना दि तागुलादि हामनाय दाखिना हामनाय बेले बेलेके हामबाय जोंनि मिडियायावनो जों दिनै अ जायगायाव फाइ सबायखौ जोंनि दाखौ देबरसि जतनो सिनु हास्ते हाबानो जतनो बनो सिनु कारण ताम हमाले सिमिति प्रासानि बागै ब गोबां आगे बागै सबा खाइ फैखा ब ताबो बनि जरा किसा हामियाङै दंखा कारण ताम हमाले ब कायसा ताबो बेमार मा जागै दं बेमार हामिया नहनि मानो हेपाटाइटिस बि हनि कायसा पजिटिभ मा जागै दं आबनो आं सानामु संनाका हायसि माने आनि खाबाय कायसा लोगोरावनो कायसा कयनामु सङो सिनि ताखौ देबरसिनो जतनो सिनु हनि नां खाखायो जारा जारा सिनि तंनाय र जारा जारा नुगै तंनाय र बनो किसा सुबा सुरि लाइखे बेले बेलेखनो जानाय कारण तामनि हमाले ब दफानि बागैसो काम खाइ फैया आगै ब हाय बरक जों नांगौ आबनि बागैनो आं सानामु सङो सिनि जारा लिडार तंनाय र बा जारा सिनि बुंथाय बारा तंनाय र बनो जाते किसिसा बनि बनो सुबावै जों जाते हेल्प खालामनाय जों किसिसा अ जागाव बनो सुबानानि बागै मा फालिगा जों एमपिनि हयते इंगै किसा सुबानानि मा फालिगा जों जा मानमानि जा माने जों सुबानानि मा फैखा आं खा खायो ब हामै तेवैसा जोंनाय बाक्सा तेवैसा सिनि सबावो थानसानि सबावो तेवैसा फाइफो होननानै आं खा खायो मेसिनि मुंसा आंनि सिनि मुंखा ओमपि YTF नि ब्लक प्रेसिडेन्ट सादे के हामबाय जोंनि इयुथनि जोंनि YTF नि ओमपिनि प्रेसिडेन्ट ब्लक प्रेसिडेन्ट सेंग्रा रक फायनाय फैजा आंनिबो खाबलाय दं थकादिनि ब्रकनि रावनि सिगां रकखौ जोंना फाय थांबाय खा बेखायनो आंनि रुबि दर माबा आंबो जेबो फानो कल खायो सब बाहाय को तंखाबा improve ना मकले अनेक डिफरेंट पूरा मकल करम लिभार फाइल मकल पूरा येलो ब्ले पूरा कर्म जन्डिस आलकाजार हुन समाजाल हेपाटाइटिस बी रिक्स दंगामो आई गेस हासालायबो आबुर टाइम मारना हाटाव मकल हायसि बहारे बखरो हाव बहारे कोन खता ताबो माय दं ऐसा सब के और लगा तो ताम रो नन क्लाइ का हो हाय लोगर वासिस मासो तो खागल रेडी तो दो तो खायो हाफा दं ये भोकक समन से माने समथिंग कुक तुई फाइ जाय कौसे तुम कुक तुई फाइ इको ताबुन कैसे मानेंगे हमने ना हगरला